बा सनारांखावरि मोजाङै सिबनो रोंगौ माथो नोंबो। मा होनदों नोङो? अ थारमानेखि नोङो आंखौ रोङा रखम मोनदोंमोन आरो सिथ्ला सिबनायल'खौनो? मोनाखै मोनाखै जागोन। मोनाखैबालाय मानोथो होमबा बिदि बुंनाय? आंखौ एसेबांबो सिङाव दोननाङालै नोङो। जानो हागौ आङो अबेबा खामानिफोरखौ मावनो बायो, थेवब्लाबो आङो खामानि मावनो रोङि नङाना। गासैबो खामानिफोरखौनो आङो तन्न रोंजोबगौ, नों मोनथिगौ? मोनथिजोबगौ दे, आं सोना मोनथिजोबखागौ। मिनिनो फैदों जाल्लारि। आंनि बायदि गासैबो खामानिखौनो फारसेनिफ्राय मावनो मोनबासो गम मोनगौमोन। आजादि जनानै आंखौ नायबाय थादों। नोंबोथ' एसे एनला सिबनो हागौ। बिदि ओरैनो थाफ्लि बना थास्लायस्लाय नोङो आंखौ एसे माबा खालायनो हाया, हेल्प खालायनो हाया? मा होनदों नोङो? आङो सिबना होनांगौ? मा बाथ्रा बुंबा बुजि मोना नामा? आंखौ सल' खननाय बायदि मोनदों नामा नोङो? आयदै सिङा सासोबाय। मा जाबावनो इसेबां बादुलिबा आंखौ बियो सिथ्ला सिबनो थिनदों। जारलासोलै। आगोलनि एक्स हिनजावा बिदि नंथारामोनलै। ओइ सिबथ'ला दे ससेखिनिखौ, दा सिबसिगोन। सिङानो बोरैबा अरदाव साखांदो रहरा। सिबथ'ला आं दा। बादुलिया नाखि मानो ससेखिनिखौबो सिबनो हाला। सिथ्लाफोरखौ मानो एसेबां गिदिर बानायो हा? जों सिबग्राफोरासो मोनथिगौ, नोंसोरलाय मा मोनथिनो? गावसोरा सिबनो मोनाथ'। आरो खाथिनि बिफांफोरखौबो दान दे। बिलाइ सिरिसै आं एसेबां माने सिबख'नो हाया सानफ्रामबो। नङा मानि जाहोनाव एसेबां गिदिर खालायो? मानो खालायदोंमोन बावगारबाय आंबो। मा होनदों नोङो? बावगारबायना नोङो? बावगाराखै नोङो? बै नोंनि सनानि एक्स हिनजावानो सिथ्लाखौ गिदिर खालायनो होदोंमोन खोना आरो। खम अनोमोन नोङो, जि बुङो बेखौनो मानियोमोन नोङो, गुलाम रखमनो। आंनि बाथ्राफोरखौसो मानिया नोङो। आरो आगोलनि एक्स हिनजावनो खम सना नांगौ रुफा नांगौ होनबानो खम दाना होयोमोन, आंनोसो होआ नोङो जेबो? ओइ सना होआमोनलै आङो। सना रुफा जेबो होखायामोन आङो। जानोखौनो मोजाङै होआमोन। आरो सना रुफा होबावनो आङो? होआसो जागोन। नोङो खिन्थाना लागोन आरो आंनि सिगाङाव होदोंमोन होननानै। आं मोनथिगौ नोङो सना रुफा होखायोमोन, ओमफ्राय आंनो मानो होआ नोङो, हा बुंलाय? ओइ सना होगोनलै, दरमाहाखौनो मोनाखै। दरमाहा मोनबा होमारगोन दे, सयथिनोबो होमारगोन दे, नै मेगन बेख्ला बेख्लि। होगोन होननानै होआलासिनो थानाङा दे, होजाबाय नङाबा आंजों। हे इसोर भगबान, जारलायै जारला। এই জীবনত জাল্লাটোৱে जोब्बाय न'खर बसागे। इसोर दिनै रोगाखांजोब्बाय दे। रोगाखांजोबनायखाय बेसेबा स्रां मोनलायबाय न'? मोनबायथ' आरो। अबाव थांजोबखोबा मानसिफोरा? जानो माथो सिरिथार। लाफाथि आब'! मायोहाय? लाफाथि आब', जोंफोरना जोब्बाय खामानिया। रोगाखांजोब्बाय, थांसै जोंफोरो। रोगाखांजोब्बायानो। ओं आब'। मोजाङै रोगादोंथ' नोंसोरो? ओं आब', मोजाङैनो रोगादों दे। सिरि होआखै माइखौ। र', नोंसोरो माइ मोथिखौथ' थाबो होआखै? मोजाङै लाबोदोंथ' नोंसोरो फारसेनिफ्राय? औ आब', मोजाङैनो लाबोदों दे फारसेनिफ्राय। आरो थालांबावनोबो हानाय होननानै जोंफोर आरो नायबावदोसो खेबसे। दे होमबालाय। मादैयालाय? ओंखाम संगासिनो बियो। ओमफ्राय पुचुकु आगैयालाय? फरायबाय थादों दे बियो, बेखौ माथो होआबाबो जागोन। नंगौ। दे होमबा आब', थांसै जोंफोरो। दे, टाटा बाय बाय। थौ। होना होनोसो लुगैदों आं दा, बिबारिखौ। आराय बिघानि माइआ एसेबां खम जायोनालै? एसेबां खम जाया आराय बिघानि माइआ। बिबारि मोना मोथिखौनो थालांहोजोबदोंलै।
नंमारगौ दे पालि बिदिनो मार केसा आं दासो बुजि मोनबाय नङाबाथ' एसेबां आराय बिखानि माइया बिदि इमान खम जागोन आरो नङाबा आङो दुब्लियाव थांनानै नायहैनि र' मोनसे जुदि मोथि थालांनाय मोनोना आङो बिसोरखौ बारा आङो बिसोरो फैसा होनांगोन जोंहानो फैसा खरा थांनानै नायहैनि र' बा दुब्लि बारिया जि साफा जाना दङ बाला बैनो जोंहानि हाया नायहैनि र' आं मिथिखागौ बिबारि भिखारि असभ्य मोना साला मोथिखौ थालांहोजोबदो नङाबा एसेबां खम जागोन ना माइया धंसखारि गोजा बिसोरखौ मानो हाजिरा खामला होनांगौ देनाय मानसिखौनो मोनाखै बिसोरबो साला बै गलायानो बिबारिनि फुफाया बिबारिखौ साला बियो सिरि सिरि गोसथुखुमायो खोना बेनिखायनो खोब माबा खालायसोयो खाथिर खालायसोयो दसे जिरायथ'नोसै खोनालै माबा नुनानै जायगाफोरखौ नुनानै माबा जिरायनो लुगैसोबाय आङो दैबानि दसे उनाव थांगोन नायनो एसे जिरायथ'नोसै ओरैनोबाबो आं एसे गोजांदों दिनै मानोबा सान्दुङा एसे जेम जेम नांसाबदो र' आराम मोनलायदो गुदुं गुदुं आंनिया थै गैया जादोंलै माबा जोंहा आइमोना बेसेबा खेबफ्राखा ना बेदरखौनो जानो नागिरा बायना लाबोनो नागिरखाया ना बेदर मोनजाथारिखाय आंहा थैयानो खम जाबाय खोनालै बालनि बा फोजोंसारा जुदि आंखौ गोसथोनाय मोनबा आङो जोंहानाव बेखौ आलासि जानो लाबोगौमोन ओमफ्राय आंहा दुब्लि बारियावबो बेरायनो लाबोगौमोन बा सानैजों बेयाव जोंहा सान्दुं सायबाय थागौमोन आरो बा खम रमान्टिक जागौमोन रोखोरा नाथाय अबाव फोजोंसार पाप्पिया साला आंखौ गोसोखौनो थोआ दुब्लि बारियाव फोजोंसारनि बाथ्रा सानथ'लादे बोरैबा मोनखायो बिखा बिख्लो गासैबो सासिं बोरैबा मोनखायो आङो सानथ'ला आङो बालि थांसै र' नायनो आयु रुख'रा आं बावनासो दङमोन माथो अबावबा गामियाव मुफुर मोसा जेब्रा ओंखारसोदोंनोलै आयौ गिसोबायसो आङो बाला मुफुरा जुदि फैनानै आंनि आइथिंखौल' जाना दोनो होमबालाय आंहा मा जागोन आंनि आइथिंखौ जुदि बिदि जाना दोनबा आंहा मा जागोन आंखौ माथो रावबो हाबाखौनो खालामनाय नङा रुख'रा माखारै नायनानै थांसै आङो थाबाय थाला बेयाव आयौ अरानो गोमोरजोब्बाय माथो ओइ मादै औ मा सनाथि आइ मादै नोङो मायबाफोर संनो नागिरदों नामा औ फिसा नै बेदरखौ एवनो नागिरदोंमोन आङो आयौ नाङा दे मादै आं एवगोन मादैया दहायनिफ्रायनो मावगासिनो आंखौ जेबोखौनो मावनो होआखै आं एवगोन दे मादै जागोनलै फिसा आं एवनो हागोन दे जेबो नङा ओहो मादै आं संगोन दिनै मादै नोङो आंनि संनाय मोनजाथाराखै दिनै जानाय दे जागोन दे फिसा संबानो जाबाय होमबालाय मादै संगोन दे मा बेदरा संखांबाय ना फिसा संथ'वाखै र' नै माबा आंखौ संनो होआखै माथो सनाथि आइया माबा गावगाया सङोनो नंगौ दे सं गोथावै संबानो जाबाय ओरैनोबाबो नोंनि संनाय मोनजाथाराखै मादैयानो संबाय थायो सानफ्रामबो आदा बेनिखायनोथ' संनो नागिरदों र' आङो दिनै ओइ माबा फिसा लाइमोनखौ फन हरथाराखै हरदोंमोन दहाय मादै नोङो रायज्लायगौमोन नामा दायो रायज्लायनो हागोन दे होमबालाय औ फिसा रायज्लायगौमोनथ' र' दे मादै दायो रायज्लायनो हागोन दे बेदर संनो नागिरनायखाय लाइमोनखौसो गोसोखांदों आङो लाइमोनासो बेदर जानो बेसेबां मोजां मोनो बेखौनोथ' फिसा आंबो गोसोखांहरदोंमोन दे होमबालाय सङै र' दानो जागोन आं अरखौ जरायना होगोन दे फिसा दे मादै जरायना हो होमबालाय
जाखांबाय आयै जोंफोरो, नोंसोरलाय? मा ओंख्रि जानायमोन आयै? बा मालाय गोथाव गोथाव बिसोरासो दाउ बेदर। जादोंमोन जोंफोरबो मैया। ओं आयै मोनदोंल' मोननाया, नोंसोरबो मोजाङै था। दे आयै होमबा दोनथ'नोसै, जोंफोरो उन्दुनोसै दे। दे आयै जागोन दे, सानबाय थानाङा आरो बेफोरखौनो नोङो। दे, मा बुंनाय मादैया? माबा बै मुफुर ओंखारनाया बेखौनो बुंदों जोंफोरखौ मोजाङै थानो थिनदों। ओं नंमारगौ बाथ्रा। आब' जोंफोरो थखन गिदिर गिदिर लाना थानांगौमोनलै। औ गाबोन दानगोन दे जोंफोरा। जागोन दे, मालाय मुफुरा जेमान बुबाबो मालाय खारनो नागिरानो। हायाव बेसेबा थाब थाब बुना होबासो खारोनो। माने बेसेबा गोसा बुखानांगौनो हायाव, होमबासो बियो मुफुरा गिगोन ना। मानो हायाव बुबासो गियो? औलै होमबासो गियोनो मालाय। बेलेग जुनार गिदिर फैदों होननानै बेसेबा गिखानानै खारखायोनो। नंमारगौ, होमबा बायसान्स जुदि फैयो जोंफोरबो बिदिनो खालायनांगोन। आरो सोरबा सोरबि होनो मालाय थैना थानांगौनो। आं थैना थांनो हानाय नङाहाय, गिसिगोन। औलै आंबो। बिनिस्राय थखन गेदेर लानानै हायाव थाब थाब बुनायानो साबसिन जागोन। औलै। आयु मोस्रोम अबाव थांखो? मिथिया, बेखौ आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो हराव हारसिं हारसिं ओंखारनाङा होननानै। औथ' मोस्रोम मोस्रोम।